बानजायगिरि बोसोनगिरि मानगोनां बुलबुल मोसाहारि बिथांनि उनाव जोङो सिरिनानै लागोन आरो जों मान बावगोन मिस निकिता बर' राइजिं स्टार रियेलिटि श'नि टप 5 कन्टेस्टेन्ट निकिता बर' बिथाङाबो जोबोद मोजां मेथाइ रोजाबो बिथांखौ बरायगोन जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि मिस्टार निमरद मुसाहारि बेजों लोगोसे जोङो मान बावनानै फरायनानै लागोन बिथांमोननिनो बिफा समरेन्द्र बर' आरो बिथांखौ मान बावनो थाखाय जोंनि मानगोनां रनेन बसुमतारी बे गेलेमु हाबाफारिनि नेहाथारि बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय जोंनिनो मानगोनां प्रिन्स बरगयारि हामबाय होदों जों बयबो बिथांमोननि लागै जागोन खमनि दानिया बिथांमोननि बिमा बिफा आरो बिनानाव फैसिगोन आरो जोंनि मानगोनां आशा बर' बिथाङा जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबनानै खोनासंहोगोन